गुड मर्निं सनाफोर फुंबिलि पहराव नैबे आलु एवनाय नै गथ'फोरनो टिफिन एवनाय बेजोंनो नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय दे सनाफोर। आसा खालामो दिनैनि दिनावबो मादैनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै सनाफोर दे एखिफोर। जायफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबो बेबो अननानै लाइक खालामहर, साबस्क्राइब खालामहर, कमेन्ट खालामहर दे सनाफोर। मोजां मोजां कमेन्ट लिरहरदो। नै मादैया उन्दैफोरनो होनो थाखाय नै ब्रेड अबाय बाटार होनोसै एवबाय नै आलु एवबाय नै आंनि मामि ट्रिसायाबो ट्रिसा जानो बिगासिनो दंथारो नै। नांबावगौ मामि गोथाव मोनदों बाटार होनायखौ? बाटारखौ मेमे मेमे होननानै बुंबावबाय एखिया लोमजा गानायखाय बिराद खहाबसो गारथारबाय सनाया एखिया जोंना। बिदिब्ला मादैया भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दे सनाफोर एखिफोर। दिनैनि दिनाव दसेखिनिखौ मादैजों थाफानानै नायदोलाय दे सनाफोर, नायदोलाय अननानै। ब्रेडखौ नै एवखांजोब्बाय रायजोफोर, दाना बाटारखौबो फुनखांजोब्बाय नै बाटारखौबो। दाना सोनोसै गथ'फोरनि टिफिनाव। साथाम गथ'नि बियायं सानै आंनि फिसाजो बिसोरनो सोनोसै टिफिनाव आलु फाजाजों। सनाफोर जोंहा दिनै नै आग लायजेनदों बिमादै आंनि बिजावजालि उन्दैया। आंहाबो सोलाबा नालाय बिजावजालि गेजेराबो एसे उसुबिदा जादों, ओंखायनो उन्दैखौ लायहोबाय। लायनानै नै इसिङाव सोबाय जोंहा, साखि जलायनानै थांखाबाय। बिमा लक्षियाव दोननोसै दानिया एसेबाबो बिमा लक्षिखौ सिन्थिनानै। मालाया माबायदि दोनो सनाफोर मोनथिया, नै जोंहा बेबायदि दोनो दे सनाफोर एखिफोर। आगलायनानै बिमा लक्षिनि जायगायाव दोननानै एसेबाबो साखि जलायनानै इसोरखौ आर'ज गाबो जोंहा। नायलांबाय थादो सनाफोर जोंनि दोननाय नियमा जादोंना जायाखै कमेन्ट्सआव खोन्थाहरदो सनाफोर एखिफोर। जोंनो दा आराम मस्ला बिदै होनानै, मस्ला बिदैथ' नङा झारा मुलि होनानै गोसा गोसा जानोसै सनाफोर। बेजों लोगोसे नै नोरसिङाबो दं, गिदिर बैथिं दंबाबो बे फिसाखौनो खानोसै रायजोफोर। एसे मोनादोबो जाबाय नालाय जानोसै। गिदिर गिदिर दङ खाखांखाबाय खावसे। हेल' ट्रिसा, हेल' ओरै नाहरदोहाय, ओरैसो नायनांगौ नै आंनिथिं नायदोहाय। आयु नायानो रायजोफोर, नै दावलेबा लोमजागानानै जोंना जाथारलायबाय। सायबाय नै रायजोफोर उसुमैखौ जोंना। जोग्लावरि उसुमैखौथ' गैया मोनै माथो, जोग्लावरि नोरसिं माइसुन्द्रि उसुमैखौ खांसिंसा उसुमैया मोनसे मोननैल' मोनबाय, दा बेसेबां मोनो नायनोसै। बिदिनो जोब नै जोंना लोमजाजोबनानै जि गुदुं गुदुं जोमलाजोबनायसो, गगा मोनसावजोबनाय बोथोर सोलायनायनि रायजोफोर माथो खालामबावनो। जोबोर नाहरदोलाय नै मादैमोनहा दिनै बेदर जानो लुबैनानै बयबो गगा मोनसावनायखाय दाउ दिखुरा फिसा फिसा लायबाय बाजारनिफ्राय। एवबाय नै उसुमैजों जानोसै दे रायजोफोर। गासिबो देहा सुख गैया बुगैया जाजोबनाय सौखानि मुलि होनोसै। गासिबो मैगं खांबाय जारि मैगं, बिजों जानोसै दे रायजोफोर। नायलांबाय थादो मादैनि मोननि भिडिअखौ। ओंखाम जानोसै नै रायजोफोर, लाबाय नै उसुमैजों दाउजों संनाय। ओमफ्राय नै ना गोरानजों सामब्राम दुन्दिया होनानै सिफ्लेदों आखाइजों बिमादै उन्दैया। जानोसै नै बिसोर बिथिं जाबाय, आं बिथिं जानोसै सनाफोर। आं ओंखाम जानायखौ आं एसेल' देखायनायसो दे सनाफोर, जोंहा देहा सुख गैया बुगैया जादों। ओरैनो नोंसोरनो एसे देखायहरनोसै जानायखौ। जानोसै दाना नै मादैमोनहा ओंखामखौ। गगा मोनजोबदों सनाफोर, ओंखायनो उसुमै बिदै दाउजों फुदुंबाय। नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ। बेदरखौ जाथ'नाय जाखायाखैमोन मादैया, नै दिनैसो जानाय जादों। न'खराव बयबो गगा मोननानै ओंखाम खहाबा जानायखाय दाउजों उसुमै फुदुंनानै जानोसै होननानै लाबोबाय सखानि मुलि होनानै रायजोफोर।
बेबायदि जाब्ला मानसिनि देहायाबो एसे राफोद मोनो सिंनि गगा मोननाय खब बसिनाय बेफोरबो मोजां मोनो सखानि मुलिबो होबाय बानलु बोरदोनबो होबाय रायजोफोर गोसा बानायनानै जाबाय गोथावानो जादों देहाया दा जों एसेबाबो स्र' मोनसिगोन सना गोथाव जादों उसुमै बिदैया ट्रेक्टराबो जोंना बानायबाबो जायासै रायजोफोर बेटारिखौबो चार्ज होनानै लाबोबायमोन थयबाबो जायासै दा ड्राइभारा बानायगासिनो दङ जोंहा आलुखौनो दाबो गायनो मोनाखै रायजोफोर एवनोबो मोनाखै हायाबो जोंना एसे सिदोब सिदोब जायो नालाय भुटाननि आलु गायनो होननानै जोंना बिबोनांनि फिसायाबो होफैनो नागिरदोंमोन बिहरखाबाय जाहैदों मोनजाफैखायो मैगं ओरैजायनिया आंनि फंबायनाव हा खालि दं नालाय सेमोन बाहाय आलु एसे गायनायानो सिरिथाम सिरिब्रै गायनायानो बिराद मोजां थांदोंमोन रायजोफोर दा बेहायनो गायनो होननानै आं एवनो थिनदों बिस्रा हाया मेरला नालाय ओरैनोसो थालाजोबो रायजोफोर सखानि मुलिबो होबाय जारुवा मुलि ना मा बेखौबो होदों रायजोफोर आलुआनो जोंहा देग्लाय जा गदाय जाबाय रायजोफोर ओरैनो जायगायानो हावासिखा दा कार्तिक ना मा बे मासाव गायाबानो आघनाव गायबाथ' आलुआनो बेदरानो थांनो नागिरा रायजोफोर थेवबाबो उफाय गैला एवनानै गायनांसिगोन जोंहा मानसि बुरजा जानाय आलुखौनो बुरजा गायनांगौ जायो सोरांबानो आलु नङाबानो जेबो जाया लाब्राफ्रावबो आलु जेरावखि जाया आलुजोब जोंहा मानसि बुरजा नालाय बे दालि आलुआ जेब्लायबो खादायाव थेमायाव थाखानांगौ जायो रायजोफोर आं भिडिअ'खौबो बारा गोबाव खालामना दे सनाफोर ओखिफोर मादैनि भिडिअ'खौल' जोबजासिम अननानै नायनानै होदो मादैनाथ' बिदिनोसै जाबा दाजा माबाफोर मादैनि बुंनाय माबाफ्रा गोरोन्थि जादोंबाबो खेमा होदे सनाफोर ओखिफोर मादैया ओरैबो जाया माबाबो मनिटाइसआनो जायाखै सनाफोर अननानै मादैनि भिडिअ'खौ साबस्क्राइब खालामहरदो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबोबा दे सनाफोर ओखिफोर नेक्स्ट भिडिअ'आव मादैखौ लोगो मोनफिनसिगोन दे सनाफोर बाय बाय एसेनोसै दे भिडिअ'आबो खोमसि जाबाय मोनानायखाय थेंक इउ गासिखौबो